बर' थुनलाइ आफादनि मुङै दलिब्रैथि बोसोरारि जथुम्मा जानायनि असिलायै जोङो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दाउगाबनि बे दैमुफुरियाव जों बयबो थुबुर जाफैदों। बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनानै आरोबाव जोंनि फिल्डनि गाहायाव गसंनानै जोङो जोंनि आबै आबौआ जि समायखौ लानांदों बे समायखौ लाखिनो थाखाय जों बे फिल्डखौ बिरहोबावदों। दिनैनिफ्राय बेसेबा बोसोरनि आगोल 1952 मायथाइयाव जोंनिनो बिफा गुरु आरो आइ गुरुमोनहा मोनसे सिमां नुबावदोंमोन बे बर' हारिखौ आरो फोजाखांफिननांगौ, जौगाहोफिननांगौ। आरो दिनैबो जों बे बिथांमोना जा समायखौ लानांदों बे समायखौ आबुं खालामनो थाखाय जों बेवहाय थियारि जानानै गसंथेनानै थाफैदों। जों थैनानै थानाय थासारियाव सहैबायमोन। जोंखौ फोजाखांफिनदों होननानै बुङोब्ला डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन बिदिनो जों बेखौ नायनानै खुबै जों जाखांफिननो नाजानायजों मोनसे जोङो थुलुंगानाय मोनदों। बेनिखायनो जोंनि बे फिल्डफोराव जोंनि सानसुलाफ्रा बे डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनखौनो खालामदों। आरो जोंहा साननाय दङ, जोंनि गोसोआ गुवार, बर'नि गोसोआ गुवार, बेनि थाखाय जों बर' लानानै थाया। दुनियायाव ओरैहाय सान्ति जानानै थागोन। बे सान्तिनि थाखाय जोङो मासे दाउ दोनदों, जाय दाउआनाखि जोंनि भारत हादरमानिनो मोनसे नेसनेल सिम्बल। बे दाउराय बेखौ दोनफानायनि जाहोना बेनोमोन। आरो बेजों लोगोसे जों मानि गाहायाव दं होननानै बुङोब्ला जोङो बिजाब महराव बेखेवनानै दोनदों। गोदान मुगायाव गोदान आखल आखु, गोदान सोलोंनायजों जों दावगायाब्ला गोदोनि आदबजों जोङो दावगाबाय थानानै बेखौ थानो हाया। बेनिखायनो जोंनि आबै आबौआ जि समाय लालांदों जों बेखौनो आरोबाव गोसोखौ गोरासिन खालामनानै बिथांमोननि समायजों जोङो आगान सुरलांनांगौ दं। नाथाय बे आगान सुरनायाव मोनसे बाथ्रा आं बुंनो लुबैदों, जोंनि गोसोआ माबोरै थियारि जागोन? बेयाव जोङो महाभारतनि सल'खौ रायखाङाबा जाया। बे जाबाय जों जि हाबाखौ मावगोन बेनि थाखाय जोंनि नोजोरा मोनसेयाव थानांगोन। जोंनि राव आरो जोंनि थुनलाइ, जोंनि बर' बेखौ दावगाहोनायनि थाखाय जों समायलांनांगोन। मोनसेल' थांखि। जेब्लानाखि महाभारतनि बे काहिनियाव दङ, सल'आव दङ, बा जाथायाव दङ, गावनि थांखिखौ हासिल खालामनो थांनानै जेब्ला अर्जुना लक्ष्यखौ बेरखांनानै मासे दाउनि मेगनखौ मासे नानि मेगनखौ गावनांगौ जाहैदोंमोन। बे समाव गुरु द्र'णआ बिथांखौ मोनसेल' सोंबाय थादोंमोन जे अर्जुन, नों जे गावनाव हमबाय, नों माखौ नुखो? अर्जुना सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों, आं मेगनल' नुदों। अर्जुन, बुंबावनायसाय नों मा नुबावदों? आं मेगनखौल' नुदों। जेखौबो नुवाखै, दैखौबो नुवाखै, नाखौबो नुवाखै। बे खालि नानि मेगनफोराव बिथाङा नाखौबो नुवाखै, खालि मेगनखौल' नुदों। लक्ष्य भेद जोंनि जि
dawalang lupa, albe dawalang yang jengi, yahasan dan lupa, jengi tangkiabe, tik beban jangan jengi sering mahaman jengi semua, jenau hilang berdomo, jenau sudah berdomo, kalau juga berdomo. Jadi perlu jenai penawalnya, tangki mencoba jenai, jengu bola hari kau bersamanya. Jadi jat jagau. Kesuang boro hari dongo, beberapa sampai gigi jengi rahaya, menshiro ke boro tunai, boro rau, jadi jengi kasu kerja sampai kenagan. Jadi kan jengi tangkia menshiro, be menshiro na hordangan, orjun aja ye kubun wakai, na kubun wakai, na ni bebon pun, kali ni bebon pun. Ini kan kami di beberapa negara Mesir pernah mendengar the difference in between man and man is in concentration. Concentration ang patuman siyo, ma difference mo, ma paragum ng siya, isang mga ko, the difference in concentration. Patuman siya datang, ayan datang.